फैनायाथ' फैबाय हाखु दाखुनो न'खौसो गोसोखांहरदों आङो फैयाबाबो जाया आंबोलाय अबावथ' फैनो गोसो दंमोन थेवबो फैनांगौ जादों आंनि सनानि न'आ बेबायदिनो हारसिं थानांगौ जाबाय बायला जिलाबाबो बे आंनि सनानि न' बेखौ आङो हाबा जानायनिफ्रायनो थाइसे थाइनै खामायनानैबाबो जेरै हागौ बेबायदिनो लुनानै लादोंमोन आंनि न'खौ दाबोदोंमोन आङो हाया हायाबाबो नाथाय दिनै बै न'खौनो गारबोनांगौ जाबाय न'खौ गोसोखांसोनो आङो अन्थाव बाथावनो आंनि न'आ गारबोनांगौ जाबाय जेरावखि मोजां जायगायाव थाया मानो बिल्डिंआवनो थाया मानो थेवबो गावनि न' बायदि जानो हाया बे बायला जिलायानो आंनि न'मोन उफाय गैयाव आं बेबायदि बेफोर जायगायाव फैनांगौ जाबाय आंलाय अबावथ' फाटनायाव थानो लुगैग्रा मानसिमोन दिनै आं मानसिफोरनि सिगाङाव देखायाखैसो दिनै थेवबो आंनि गोसोआ बेसे बायग्लिनानै दङ आं आंनि गावनि न'खौ गारबोनांगौ जाबाय गोसो गैयाबाबो फैनांदों आं बेयाव गिनायनि लोगोसे आंनि फिसानि इयुननि थाखाय आरो हौवानि थाखाय बेफोरखौ गिनानैसो फैदों आं नङाब्ला बे फाटनायाव बेबायदि जायगायाव जेसेबां मोजाङानो जाया मानो बिल्डिं द'आनो जाया मानो आं थानो गोसो जाथारा आं न'खौसो ख्लाब ख्लाबनो गोसो गांहरबाय दं आं सफैबायथ' सफैबाय दा आरो गिनायबो मोनदों ख्लाब ख्लाबनो मा जागोनथाय आगोलथ' गोजानावनो दंमोन दा बे फाटनायाव सफैबाय सिनायफेरि जायगा आरो न'खर गंसे गोदानै दाफिननांगोन माबा आरो नों मानो फैदों बेयाव हारसिं लामायाव फैदों हाबा हारसिंनो बाबाया लिंहरदों थौ आबा नों बेबायदि बेफोर लामायाव हारसिं फैनाङा दे सना दे बे गोदान जायगा ना रावबो सिनाया आरो मोजां गाज्रि जेबो मिन्थियाना दा बेफोर लामायाव ओंखारनाङा दे फैनो नाङा दे आबा दे थौ मा जाखो लिंहरनायमोन लिस्टआ हरदो गोबावबो जाबाय मालफोरखौ लायनोसै रथ' आं लायनि बावफ्लांनानैसो दंमोन आङो आइजों रायज्लायहैथ'दोंमोन ना आङो आदाखौ खबर लानि होननानै आदायालाय दाथ' माबोरै मोजां मोनबायनो एसे मोनबाय होननानै बुंदों बेनिफ्राय आइनोलाय खिन्थाबायना खिन्थायाखै मोजाङै सफैबाय होननानै नङाब्ला आरो टेनसन खालायबाय थायोना बिमा बिफाफोरा खिन्थाबाय थानो सुखुथाराखैहाय आं आबा आयै सानसेयावनोलाय अबाव थानो सुखुनो लासैनोसो गोरोबलांगोन जेबो नङालै आयं लासैनो गोरोबलांगोन एडजास्ट जागोन दालाय दिनैसो फैदों नालाय गोदाननो सुखुवा मोनगोनानो आरो जानो गोरोबनो हागोन ना हाया आंबो माबा न'खौसो गोसोखांहरसोदोंहाय आङो जेरावबो थांफेरखाया नालाय बेनिखायनो थानोबो सुखुवा मोनोलै सुखुलांगोन दे आयै बेनोथ' मा जायोथाय माबा न'आवसो थांनो लुगैबाय आङो माब्ला थांगोन बे समफोरालाय दिनैसो सानसे दिनैसो फैदों माब्ला थांनो मोनफिनगोनसो जाबाय आङो टिभिखौनो गंसे लाबोनानै होफैदोलै रादाय आयंआ टाइम पासबो जागोन मोजां मोनगोन एसे टिभिफोर नायनो मोनबाथाय बावगारगोन औलै टिभिखौनो गंसे लाबोनानै होफैनांगोन बिसोरनो नङाब्ला बिसोर थानो सुखुनाय नङा दे टिभिया जागोन दे लासैनो उनाव लाबोबाबो जागोन दा नांगौफोरखौ लाबोबानो जाबाय नै मालनि लिस्टफोरा बेयाव लिरजोबदों आङो मा नांगौ मा लिरदों लिरनाया नांगौफोरखौल' लिरदों आङो दिनै नांगौखिनिखौ लाबोबानो जागोन दे इसिंनि माल माथाफोरखौ लाबोथार बावगारनाङा आरो बिसनाफोराथ' दंखायो बेनिफ्राय उन्दुनायनि थाखाय थसक नांगोन गान्दु नांगोन ओमफ्राय जोमनो एसे जि औ बेफोरखौ नांगोन बिसना सादर लाबोखादोंमोन दे आङो गांनै बेनो जाथ'गोन खोमा दे आइया लाबोदोंमोन ना बिसना सादरखौ लाबोदों दे आङो इसिंनि मालफोरा बेनिफ्राय थोरसि खांसि बेबायदिनो गिलास माबा माबि साराय कुकार गंसे लाबो लिरखाजोबदो दे आङो आरो जाग्रा सबजिफोरबो मेथाइफोरबो एसे लाबो साबोन लाबो लिरखादों दे आङो नांगौफोरखौ लिरखाजोबदों माइरंखौ लिरदों लिरदों नो थांदो गोबाव जाबाय सान हाबैनि सिगांनो माल माथाफोरखौ लाबोनानै सिजिल खालायनानै दोननो हानायब्ला मोजां जागौमोन बिनिफ्राय न' लिरग्राबो नांगोन खोमा माथो न'आवबो माखासे मानि न'खौथ' लिरथारनांगोन बे बै खाथिनि दखानावनो न' लिरग्राखौ मोनगोन र' लाबोना फैनि आङो र' होमब्लालाय फैसा हरनाय हादाय बे खाथिनि दखाननिफ्राय बाल्थिं बेनिफ्राय बे न' लिरग्राखौ लाबोनानै होफैदो बियो न'खौ साफा खालायग्रोनोसै सार्फबो पेकेटसे लाबो दे सनजिब दे जागोन दे बाजै आरो
आरो दा मायबा नांबावगोन नामा थारमाने जों थांसै बेखौ लाबोनानै होफैनानै नोंसोरथ' आरो सिनायाबो मायबा नांबावगौबा बुंखा मायबा जानो ना मायो आयै जानो नोङो मायबा उखैदों नामा आयै जानायालाय जाथ'ला दे उदै बुंनानै दंखायो दहाय हटेलनिफ्राय जाना फैनायानो थेवबो साहा मोनलोंबासो लोंगौमोन दखानबो गैया खोमा खाथिफोराव नांला दे दाहाय लोंसिगोन दे र' होमब्लालाय मोनो ना मायो नायनानै फैनि मेम साहब तो अभी भी नहीं आया हाँ वो साहब तो आने वाले थे लेकिन थोड़ा काम में फंस गया है वो बिजी है थोड़ा हाँ तो अब साहब नहीं आएगा क्या आज अरे मैंने तो साहब के वास्ते इतना अच्छा खाना पकवान बनाया था अरे शांति आ जाएगा साहब मतलब अभी शाम तक पहुंच जाएंगे बोला था ओ अच्छा तो क्या मेम साहब मैं अभी घर जाऊँ थोड़े टाइम के लिए मेरे घर में कुछ काम है अभी जाओगे क्या काम है हाँ मेम साहब है कुछ थोड़ा काम है घर का तुम जा तो सकते हो लेकिन ज्यादा टाइम नहीं लेना ठीक है 2-3 घंटे के बाद आ जाना अरे मेम साहब क्या टेंशन लेता है 3 घंटा नहीं मेम साहब में 1.5 घंटे में वापस आ जाएंगे ठीक है जाओ मेम साहब ये जो खाना रखा है ना साहब के लिए क्या मैं वो फिर से गर्म कर दूँ ओ हाँ तुम थोड़ा गर्म करके ना हॉट केस में रख के जाओ ठीक है साहब को ना ठंडे खाना पसंद नहीं है और क्या पता तुम कब आओ थोड़ा लेट भी हो सकती हो ना हाँ इसलिए ना तुम खाना गर्म करके रख के हॉट केस में रख के जाओ ठीक है जी मेम साहब अबावलै नोंजा मादैया अबाव महरखौनो नुजाफैयासै माथो मानसिया खाटारनाक बायदि मोनदों खिन्थु आंलाय माथो बुंदोंमोन बे रादाया नुनायाव जेरैबायदि बेबायदि नङा सिं डेन्जार मानुस बियो आंबोथ' बेबायदिनो सानदों डेन्जार मानसि बियो मायबाथ' दङ फैग्रों खामानियाव बिजि दं होननानै बुंदों न'आव फैयाखैयानो बियो इसिबां गोबाव न'नि बायजोआव थाखाबाय थेवबो न'आव फैयाखै मायबाथ' दङ मोनथिनांगोन बियो सफैनायनि उनाव आफा बिखौ जासुस लागायनांगोन बायदि मोनदों आं बिनि फिसा खालायनांगोन मा मायो डेन्जार बुस्थु बियो बेखौनोथ' सानबाय थादों आङो बे नर्मेल मानसियाखि बेबायदि खानि मानसिखौ हाबा खालायगोन आरो अननाय बायदिबो मोनां मानसिखौनो थाथिरानो माथो न'आवनो खारथिंबाय थायो दिनै फैगोन होननाबो दाबो सफैयाखै डेन्जार मानसि जागोन बियो A to Z बाथ्रा मोनथिनांगोन बिनि नङाब्ला खैफोद जागोन खिन्थु जोंहा औ आफा बेखौनो सानदों आंबो बे मानसिया फैग्रोथारथों र' नायगोन बेखौबो बेसे गिदिर खिलारि बियो जेसेबां गिदिर खिलारियानो जाया मानो जोंफोरजों खारग'आ बियो बिमा मा बुंहरखो आइ सुदेमा अबाव दंनो बिसोर फाटनायाव अबाव थाहैदोंनो बुंदों माथो आयालाय भारा न'आव दं होननानै मोजांथार होननानै बुंहरदों माथो ए भारा न'आव दोनदों बेनिफ्राय नों सोंहरासै भारा न' माने अबेयाव माने हिन्जाव उन्दैजों लांफादों नामा बेफोरखौ सोंनाय गैया हिन्जाव उन्दैजों नङानो एक्सट्रायै दोनदोंनो बिजामादैया बिसोरखौ ए एक्सट्रायै दोनदों माबा जागोन दा बाथ्राफोरखौबा फोरमायलायदोंना फोरमायलायाखै हिन्जाव उन्दैयाबा मोनथिगौना मोनथिया जोंहानि सुदेम आइनि बागै बेखौनोथ' दा सानै खर'फोरा गुदुं जालायबाय बिफा आंना न'आव थानायावबो बेनोमोन दाथ' आरो फाटनायावसो थांबावबाय हिन्जाव उन्दैयाबो मोनथियानो हिन्जाव गिदिर माने सुदेमाइनि बागै जेबो मोनथियानो दाबा मा जाहैयो थांनानै एसेबां गोजान जायगायाव गिनायसो मोनदों र' आङो आंनि फिसानि जिउआ माबायदि जालांखो उन्दैयाव बेसे नायल' जायल' रंजा खुसि देरनाय गथ'आ दिनै अबेनिफ्राय अबाव सहैखो अबे फाटनायाव थांनानै रायजो जानांगौ जाखो बियो औ बिफा गासिबो बेफोर खाफालनि लिरनाय बिफा जों गोसोबाबो खोमोननो हाया बेनोथ' बिमा बिफानि सिगाङावनो गथ' गथायफोरनि जिउआ बेबायदि आलाय सिलाय दुखुजों बुंफबनानै थाबोला बिमा बिफायालाय अबावथ' सुखुआव थानो हानो गथ'फोरनि सुखुआनो बिमा बिफानि थाखाय सुखु नाथाय जोंफोरा गथ'फोरनि सासेबो गथ'नि जिउआव सुखुखौनो नुनो मोनासै औ बिफा बेनिख्रुइ गिदिर दुखु आरो
बे संसाराव मा थाबावनो दि बिमा बिफा जानानै गथ'फोरनि दुखुखौ मेगन सिनानै नायनांगौ जायो। गोसोबाबो जेबो खालायनो हाया। मेगन सिनानैल' नायबाय थानांगौ जायो। जोंनि आखायाव मावनो हानाय जेबो थाया बिफा। औ मा जाखो रादाया? एसेबां फन खालायबाबो फनखौबो हमला। दहायनिफ्रायनो फैगोन होननानै दासिमबो सफैला माथो। माथो आं बक्सिखौ फनबो खालायनो होदोंमोन अफिसाव। माथो अफिसावबो गैयानो बियो। अबावथ' दं होनब्लालाय? माथो खामानियाव बिजि दं होननानै बुंदों। अफिसावबो गैयाबा अबे खामानियाव बिजि दं बियो? दासिमबो सफैला। एसेबां सान न'आव फैयालासिनो फैदों दिनै। बे फैनायावबो माबा न'आवनो थाब फैदोंला माथो मानसियानो। माने एसेबां खामानि खालायबाय थायो बियो। ना दादै बुंनाय बाथ्राया बेबायदि जायोसो। थारसो बेफोरबो। दादैया बुंदोंमोन हौवाफोरा अननाय गैयै हौवाफोरा बांसिन खामानियाव बिजि थायो होननानै। आंखौ अनला रादाया। मा दादैया थारखौनो बुंमारदों नामा? रादाया आंखौ अनला नामा? सोलायमारबायसो नामा बियो? आजिखालि बांसिन खामानि खालायबाय थायो। आगोलनिख्रुइ बांसिनसो खामानि खालायग्रा जाबाय। अननाया खमायबाय बिहा आंनि फारसे।